खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। रादाबनि समाव जों नोंथांमोननो लानानै फैदों अलिम्पिक गेमनि सायाव माखासे मोनथिनो गोनां खौरां एबा रादाबफोरखौ। मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन स्पर्ट इभेन्ट होनना बुङोब्ला जों अलिम्पिक गेमखौनो मोनथिनो हायो। 2020 मायथाइयावनो जानो गोनां टकिय' अलिम्पिक गेमखौ कभिड-19 नि थाखै इसे लेटैब्लाबो दिनै 23 जुलाइनिफ्राय जागायजेननानै 8 अक्ट'सिम जोबहैगोन। बे अलिम्पिक गेमआ जापान हादोरनि राजथावनि टकिय'आव जादों। मुंख'जाथावदि बेनि अनगायैबो बे अलिम्पिक गेमआ जापानआव 1964, 1972 आरो 1988 मायथाइयाव खुंजादोंमोन। 3000 बोसोर बारलांनाय बे अलिम्पिक गेमआ जागायजेन्दोंमोन गोदोनि ग्रीस हादोराव। 8th सेन्चुरि BC एबा बिफर क्राइस्ट थामहिनबा जिसु जोनोम जानाय सिगांनिफ्रायनो 4th सेन्चुरि AD सिम बे गेमखौ मोनफ्रोमबो बोसोरब्रैनि उनाव अलिम्पियाआव खुंबोजादोंमोन। फार्स्ट मडार्न अलिम्पिकआ एथेन्सआव 1896 मायथाइयाव जायगा मोननो हादोंमोन, जेराव गासै 280 बादायारिफ्रा गासै गं 12 हादोरमानिफ्राय बाहागो लाफैदोंमोन। 1994 मायथाइनिफ्राय बे अलिम्पिक गेमखौ सामार आरो विन्टार अलिम्पिक गेम हिसाबै बोखावनानै मोनफ्रोमबो बोसोरनैनि उनाव खुंनाय जायो। कभिड-19 नि जाहोनावनो 2020 मायथाइयाव जापाननि टकिय'आव जानो गोनां बे सामार अलिम्पिकखौ लेटैब्लाबो दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। बेनो फार्स्ट टाइम जेराव 2020 मायथाइयावनो जानो गोनां गेमखौ केनसेल खालामालासिनो रिशेड्युल खालामफिननानै दिनैनि 2021 मायथाइनि 23 जुलाइनिफ्राय जागायजेनना 8 आगस्तसिम जापाननि टकिय'आव जागोन। 2021 मायथाइनि बे अलिम्पिकआव गोदानै बादायलायनाय गेम बेखेवनायखौ नुनो मोनगोन, जेरै 3x3 बास्केटबलखौ लाफानानै फ्रीस्टाइल, BMX आरो मेडिसन साइक्लिंफोरखौ नुनो मोनगोन। लोगोसे बे गेमआव नुनो मोनबावगोन केराटे, स्पट क्लाइम्बिं, सार्फिं आरो स्केटबर्डिंफोरखौ। मोनथिना मोननाय बादिब्ला मुलुगनि बे देरसिन बादायलायनायाव गासै 11,000 गेलेगिरिफ्रा गासै 206 हादोरनिफ्राय बाहागो लाफैनायखौ एक्सपेक्ट खालामनाय जादों। बेयाव गासै 33 रोखोमनि गेलेनाय खेला एबा स्पर्टफोरखौ गेलेनाय जागोन। जोंनि भारत हादोरा बे अलिम्पिकनि थाखाय गोबां ग्रुपफोरखौ दैथायहरनो हागौ, नाथाय रिडिउस खालामनाय जागोन कभिड-19 नि प्रट'कलखौ नायनानै। थांखि खालामनाय जादोंदि बेयाव लिमिटेड सुबुंफ्रासो एटेन्ड जाहैनो हागोन। अपेनिं सेरेमनिनि समाव बे बाथ्राखौ जापानिज गभर्नमेन्टनि चिफ केबिनेट सेक्रेटारि बिथां कात्सुनोबु काट'आ बुंदों। गासै 11,000 एथलेटिक्सफोरा सफैगोन बे अलिम्पिकआव, नाथायब्ला कभिड-19 खौ लानानैबो गिनो गोनां। इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटि (IOC) आ एथलेटिक्सफोरनो माखासे गाइडलाइनफोरखौ फोसावनानै होदों। सानथाम क्वारान्टाइननि उनाव एथलेटिक्सफोरखौ डेइलि कभिड टेस्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों। गासैबो बादायारि एथलेटिक्सफोरा मोनसे बेंखनावनो थानो नांगोन, जेराव जेनेरेल पाब्लिकफोरा हाबनो मोननाय नङा। बिथांमोना गाइडलाइन्सफोरखौ मानिना सोलिनांगोन होनना बुंदों। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअ'खौ शेयार खालामनानै होगोन। एसेनोसै, गोजोन्थों।